हेलो एभ्रिवान दिनै जोंनि गामिनि सिबिसालियावहा आमथिसुवा फोरबोनि आर'ज दङ आरो बेयावनो गामियाव दसे फैदों सिबिसालियावहा ओमफ्राय नै दादिया आथिं खान्थाल दानगासिनो दङ आरो आमथिसुवा फोरबोआव थाइजौ खान्थाल जायो नालाय ओंखायनो खान्थाल गोथांखौ दानगासिनो दङ आरो गोमोनबो दङ गोमोनखौ दा दानथ'वाखै उनाव जानाय टाइमाव दानगोन होननानै ओमफ्राय इथिं नै गासैबो मादै मोनाफ्रा बिजि आरो प्रसाद आरि जगार खालायगासिनो दङ ओमफ्राय दिउरि आफा बिथांमोनाबो फुजा बावनो थाखाय जगार लागासिनो दङ आरो ओमफ्राय दिनै जोंनि गामिनि आमथिसुवा फालिनायखौ नोंथांमोनखौ एसे देखायलांगोन रायजोफोर नायलांबाय थादो अननानै आरो आंनि चेनेलावहा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामथाबा लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालायना होदो रायजोफोर नायलांबाय थादो।
जानाय न'आव थफ्लासे थफ्लासे बनाय जागोन नालाय ओंखायनो बुरजा आरो आमथिसुवा फोरबोनि मा मा दङ बुंलाय दिनै आमथिसुवा फोरबोनि थाइजौ खान्थाल आरो आंगुर नारेंखल आनारस फिथाइ सामथाइ मेरला न' काकथाल बुरा गुन्द आइसे दे মই